हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे बावैसो रिलिज खालामजानाय गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि आबुं डिटेल्सखौ मोनथिनो थाखाय नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सम। बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामदों मुंदांखा फावखुंगुर बिथां अमप्रकाश खेरखातारि। कनसेप्ट डाइरेक्सन खालामदों बिथां थम ब्रह्म। बे मिउजिक भिडिअनि एसिस्टेन्ट डाइरेक्टरानो जादों लोगोफोर बिजु दैमारि। सिनेमाट'ग्राफियाव दङ मानधन बर' आरो प्रागज्योति दास। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोनहा शिवम प्रडाक्शन चेनेलाव थांनानै अफिसियेल भिडिअखौ नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसेनो बे मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।